सोरां लामा इउटुब चेनेलजों नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बरायनो आखायाव लादों। बेनो जादों फेसबुकनि मबाइल नम्बरखौ हाइड खालामना लानाय आरो खायसे हाइड खालामना लानो रोङा, बेखायनो आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थाना होगोन माबे सेटिंआव थांनानै हाइड खालामना लानो हायो। खायसे हाइड खालामना लाया, आं बहुत मानसिफोरखौनो नायबाय हाइड खालामना लानो रोङिखौ। खायसे बिदिनो मबाइल नम्बर मोनलाबायनानै नोंथांमोननिसिम फन खालामलाबायो, मोजां गाज्रि सोङो, खायसे सिख्लाफ्रा सेंग्रानि, सेंग्राफ्रा सिख्लानि बेफोरबायदि नागिरनानै फन खालामलायो। बेखायनो नोंथांमोननो आं मोनसे गोदान बे टपिकनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे आइडिया होनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। अनलि मि खालामना लानो हानाय मोनसे हिट खालामना लानो हानाय गावनि मबाइल नम्बरखौ सेटिंआव थांनानै बोरै खालामना लायो होमबा नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थागोन। होमब्ला थ'दो आं नोंथांमोननो खिन्थानोसै बे भिडिअनि गेजेरजों। बेनिफ्राय नोंथांमोननो नैयाव पास मोनथामाव सेरना होबानो जाबाय। बेनिफ्राय नैयाव इयावनो प्रफाइलाव सेरना होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथां इयाव नुबाय मोनसे नैयाव एडिट प्रफाइलाव थांबानो जाबाय। बेनिफ्राय बेबादि पेज फैगोन नोंथांना। बेनिफ्राय गाहायाव फैदो। बेनिफ्राय नोंथाङा एडिट इउर एबाउट इनफ' सेरना होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथाङा नुनो मोनगोन बेयाव नैबेनो इयाव मबाइल नम्बर थायो। ओमफ्राय नोंथांमोना नैयाव थांनांगौ। ओमफ्राय नोंथांमोना इयाव थांदो। बेनिफ्राय नोंथाङा नैयाव सानै मानसि नुदोंना, बेयाव थांबानो जाबाय नोंथांमोना। नैयाव बिदिनो होनाय दं। खायसेबा नैयावबो खालामनानै लानो हायो, खायसेबा वेबसाइट बिदिबो खालामनानै लानो हायो। होमबा आं थांबाय। नोंथांमोननियाव पाब्लिक आरो फ्रेन्ड नुगोन। होमबा आंनिया दा फ्रेन्ड लोगोफ्रा आंनि मबाइल नाम्बारखौ नुना दङ आरोना। आरो पाब्लिकखौ होयोबा गासिबो सुबुंफ्रा नुजोबगोन। होमबा लोगोफोराबो नुवा बा पाब्लिकफ्राबो नुवा। बेखौनो जों मा खालामनो हायो होमब्ला जोङो मर अपसनाव थां। बेनिफ्राय अनलि मि अपसनखौ नोंथाङा सेरना होबानो जाबाय। होमबाना नायदो नोंथाङा नुनो मोनसिगोन अनलि मि राइट जाबाय। बेबायदिनो खालामना लानांगौ। आरो बेनिफ्राय दंबाय मोनसे एड्रेसखौबो नोंथाङा हाइड खालामना लानो हायो। थिग बेबायदिनो बेखौ बिदि खालामबानो जाबाय अनलि मि। बेबायदिनो खालामना लाबानो जाबाय नोंथां। होमबाना रावबो नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नुनो मोननाय जाया। बेनिफ्राय इयाव नोंथाङा सेभ खालामबानो जाबाय आरो जाबाय। आंना अनलि फैजोब्बाय। ओमफ्राय एसेनोसै। आरो नोंथांमोना लाइक आरो साबस्क्राइब खालामनायखौ नोंथांमोना दाबाव। बेबायदिनो आं गोदान भिडिअ लाना फैबाय थागोन। आरो नोंथांमोना आंजों लोगोसे था आरो आंबो नोंसोरजों लोगोसे थागोन। आरो नोंथांमोना मा प्रब्लेम जादों आरो आंनो कमेन्टआव खिन्थाना